बे समाव एचएमखौ लानानै मोनसे गेदेर खौरां एचएमनिफ्राय रां दिहुनोब्ला नोंथाङा होनो नांगोन रां नोंथाङा मोनफ्रोम ट्रेन्जेक्सनावनो 19 रां होनो नांगोन नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों बे बारनिफ्राय नोंथाङा एचएमनिफ्राय रां दिहुनोब्ला रां होनो नांगोन नोंथाङा एचएमआव रां दिहुनोब्ला मोनफ्रोम ट्रेन्जेक्सनावनो 19 रां होनो नांगोन आरो बे गोनांथार बिथोना 1 मेनिफ्राय गोहोम गोग्लैगोन होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिना मोनदों रिजार्भ बैंक अफ इन्डियाया एटीएम इन्टारचेन्ज फिसखौ गनायथि होबाय जुदि एसबीआई बाहायगिरिफोरा गुबुन बेंकनि एटीएमआव रां दिहुनो अब्ला नोंथांनि पकेटआ लांदां जानो हागौ सिगां समाव गुबुन बेंकनि एटीएमआव एसबीआई बाहायगिरिफोरा रां दिहुनोब्ला मोनफ्रोम ट्रेन्जेक्सनावनो 17 रां लानाय जायोमोन नाथाय 1 मेनिफ्राय जुदि गुबुन बेंकनि एटीएमआव रां दिहुनोब्ला नोंथाङा 19 रां होनो नांगोन आरो सिगां समाव एसबीआई बाहायगिरिफोरा गुबुन बेंकनि एटीएमआव बेलेन्स नागिरोब्ला 6 रां होनो गोनां जायोमोन नाथाय 1 मेनिफ्राय जुदि गुबुन बेंकनि एटीएमआव बेलेन्स नागिरोब्ला 7 रां होनो नांगोन मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 नि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन